Hello guys, दिनै जोङो ओपनिं बैसागोखौ जोङो मोसानो ओंखारबाय गासैबो गोमो गोजा आर'नाइ गाबनि मा गाबनिमोनलाय दखनाफोरा गोमो गोजा गाबनि गोथां आर'नाइ गोसोम आर'नाइ लानानै जोङो ओंखारबाय नोंसोर जास्ट नायलांबाय था जोंनि मोसानायखौ माबायदि नुगोन माबायदि नुयो बेफोरखौ नोंसोरो कमेन्ट खालामनो हागोन लोगोसे जोबजासिम नायबानो जाबाय भिडिअखौ नोंसोरो नायनो हागोन गासैबो ज' फैदों मोसानायखौ नायलां गासैबो सेंग्रा गोजा सिख्लाफोरा सिगां फारसे दङ नायनो हागोन नोंसोरो गासैबो नायदो मोसासिगोन दा गासैबो रेडि जाजोब्बाय गासैबो नाय निश्चय नाय बे जाबाय अल जयपुरनि लाइमोनस्रिफोरा फैगासिनो दं सेंख्ला बुंफबजासे मोसागोन नोंसोर निश्चय नुगोन आरो लोगोसे माबायदि नुदों मोसानायफोरखौ नोंसोर निश्चय कमेन्ट खालाम डाइरेक्ट कथा निश्चय नायनानै नोंसोर कमेन्ट खालाम माबायदि